खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी फिन आरोबाव UPPL दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि नंगौ BPF दोलोनि गं 150 नखरफोरा UPPL दोलोआव जयन बे समाव BPF दोलोनि गेदेर खहा प्रमोद बर' दैदेननाय UPPL सरकारखौ मोजां मोननानै फिन आरोबाव दिनैबो UPPL दोलोआव गोबां सुबुंफोरा जयन जाफैदों। थारैनो BTC बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव गोबाव सान गैलिया बेखौ नोजोर होनानैनो मोनफ्रोमबो हानजानि दोलो सोलायनाय हाबाफारिया बे समाव थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। बेखौ नोजोर होनानैनो दिनैबो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी MLA लरेन्स इस्लारि आरो खाम्फा बरगयारिनि नुजाथिनायाव UPPL दोलोखौ मोजां मोननानै बावखुंग्रि ब्लकनि सिङाव थानाय नायगाव सानजा गारला जरा गामिनि गासै गं 150 BPF नखरफोरा UPPL दोलोआव आखाइ हमफैदों। नर्थ नायगाव Vcdcनि सिङाव दिनै जोंना गारलाबारि गामियाव 150 नखरनि दिनै BPFनि सापर्टारफ्रा UPPL दोलोआव जयन जाफैदों। बेनि उद्देश्यआनो जादों मानगोरसि प्रमोद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जोंनि पार्टिनि सरकारा UPPL दोलोनि सरकारा सान्थि गायसननो हादों, खौसेथि लाबोनो हादों। मोनसे जाथिया गुबुन मोनसे जाथिनि गेजेराव गोरोबलायनाय गैयामोन, बेखौ जोङो दिनै गोरोबलायनायनि लामासिम लाबोनो हादों। जायनि जाहोनाव गासिबो जाथि जनगोष्ठीया अल्टारनेटिभ वे हिसाबै UPPL दोलोखौ दिनै सुंग्रिखांदों आरो सं दानदों। बेनो जोंनि थाखाय मोनसे पजिटिभ सिगनेल। दिनैनि दिनाव जोंनि जा इन्टारनेल जा सार्भे बे सार्भे रिपर्ट बायदियै BPFनिख्रुइ जोङो 12% गोजौआव दङ। थारमाने जों देरहानाया 100% कनफार्म। खिन्थु जोंनि साननाया जादों जोंहा MCLAनिल' नङा, जोङो MLA MP गासैखौबो टारगेट लानानैसो दा खामानिखौ मावदों। जोङो 20निफ्राय 30% BPFनिख्रुइ आरो गुबुन राजखान्थि हान्जानिख्रुइ जौसिनाव थांनानै जोङो देरहासारनायखौ लुबैदों। बिनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ।